खुलुमखा जतन श्री महाराजा बिरबिक्रम किशोर मानिक्य अनि थुइमानि सालतिनि असालो आं बन जेमन मुइतो खायो तेमने आं खाखायो जे बसिनि त्रिपुरानि उन्नयननि बागै चिनि त्रिपुरा जरा बुकुंबारा तंनाय त्रिपुरा सारनि हामक्रायनि बागै बो बिनि जीवन बो उत्सर्ग खाय थांखा बो जेमन चिनि बरकनि बागै महाराजा बिरबिक्रम कलेज विद्यापत्तन खैका तेमनि चिनि बागै चिनि जे तबुगनि आधुनिक जे त्रिपुरा हिंजाकनि आबनि रूपकारबो हिंजागो ताछाड़ाबो पुरा त्रिपुरा राज्य न उन्नयननि बागै बनि जेन यूरोप रक सपोर्ट खालायका एवं यूरोप रक सपोर्ट खेमानि परे यूरोपनि विभिन्न जे काहाम एवं सोलोंथाय मंदिर नबो सिनि त्रिपुरा तो बो आवनो इमप्लिमेंट खेनानि नाय बो एकदिके चिनि बरकनो जेमन शिक्षानि बागै चेष्टा खेलांखा तेमनि व्यवसा वाणिज्य बानियानि बिसिंखै चिनि बरकनो थाङै तंनानि लामा बसनो नुगै थांगा दाबो आगरतला शहरनि जे लामा आबो पेरिसनि अनुकरण खालायबो खैरिमानि ताछाड़ा चिनि जे तबो विमान बन्दर बिरखुं आबनि जागाबो दान खैजा आवाहाय पुरा त्रिपुरा राज्य नबो आधुनिक त्रिपुरा साननानि बागै बो चाइतगै बो बिनि जीवन आबो खलायका आबनि बागै त्रिपुरावासिनि अंगै आं बिनि जे थुइमानि सालनो आं मुइतु खैयो एवं बिनि जे थुइमानि साल चिनि जत्त त्रिपुरा सारक खाबायनो बनो मुइतु खैनाय एवं बनो मानिनाय खाखैनो आं जतन आरोइसा आनि खुलुमु एवं हामबाय जाबाय।